नैबे गुसुङानो थोगौमोनदां आफा बे गुसुङा थोनांगौ बै दान्दा गुसुंजों मोनहास'आ माथो मोनहास'नो लायदोनो नों हाननाय दंमोन हा दैसायालाय माथो बावदों दैसा आरो फै थिखोनो हासिगोन बे एबार गुसुं जाबायना फिसौलायाबो फिसौला आख' फिख'थार गावसो नुवाखै फैदो फैदो बेल बिलाइ हानसै ना आब'आ सिखा खबदा दोनदो सिखबदो बिबौनोसो हैबावबाय दोनथ'बावनो आन्दालांगोन ए लांखा आब'आ बबेहाय थांखो बो बेल बिलाइ थोबायमोन दा ना नामागौ र' मर्निं गाइस दिनैहाय सिखारग्रोमोना ब्लग भिडिअ खालामबाय आरोना आं दासो सिखारदों टाइमा जाहैबाय हनै माबा जाबाय आरोना टाइमा 7:05 लादो 7:05 जाबाय जोंहा दिनै गोदान बोसोरनि जयग होगोन आरोना बेनि थाखायनो आं मोनसे ब्लग भिडिअ खालामबाय नोंथांमोना नायदो आरो बायनाय आं हासबेन्डआ दाबो सिखाराखै आरोना कितना सोएगा ए नहीं उठेगा आयु उन्दुनोनो थोआखै आरो बेहा दाबो बेहा उन्दुगासिनो दं जोंहा सिखारनानै खामानि मावनोसै मुसारि हिनजावफोरनि खामानिबाथाय सिखारबाथाय खामानि मुसारि थिखोनायनि न' सिबनायनि बेनोसै आरोना जोंहाबो होनसै दैसाजों जों जायखिया जोंनालाय ओरै खना खना बारनैल' होयो ओरैनो नोंनासो माबायदि होयो आदैनासो होआबाबो जायोना औ दे दा होसै माथो जाखो जेबो नंला औ जेबो नङा होबाबो जायो होआबाबो जायो बिबारखौ होनदों गावसिना होआनो ए होआना बे परमहंस नारायण सानिनि जयगआव बै थादों ना ओरै साइडआव थादों जेबो नङा दे सासेनि मोन्थोर राननांगौ जानानै फैयोना मोन्थोरखौबोथ' रोंला नालाय बिसिनाथ' आलदासोना ब्रह्म मोदाय माबा सनातन बारा रावजों फैयो दा हाबथायाखैमोन नालाय बे सायाव होबाय दा फैबा बे गेवलां फरायसालियावनो जोंहा बे आदा आरो बाजै न'खर संसार दैदेननायाव फिसाज्ला बिहामजो फिसौला गासैखौबो लानानै
गोजाम बोसोराव जेरैबायदि आलो गोजोनै हगारहरनो हादों देग्लायनि बे गोदान बोसोर रंजालि फोरबो बैसागु बोथोर फालिनायजों लोगोसे बेबायदिनो मिनि खुसि रंजा बाजा आलो गोजोन सुख शान्तियै संसार दैदेनलांनो हानायनि गोहो बोलोखौ दिनै बे श्रीमद परमहंस नारायण स्वामी हरनाय श्री श्री मंगल कालिचरण लाबोनानै होफैनाय नैबे अग्नि मन्दिर बिसोरो आफा इसोरखौ फोजोंनानै न'खरावनि गासैबो दाय दोषखौ निमाहा बिनानै लानाय जानोसै गोदान बोसोराव लोगो एसे एनै बेरायबाय जाग्रा लोंग्रा जाबाय आरो बे न'आवबो बयबो फैनानै हाबसन हाब्र' दांगो दोंगो जादो लोंदो जानाया न'खरनि गासैबो आलायदि फिनजा दंब्ला दिनैनि बे अग्नि ब्रह्म ज्योति स्वरूप आफा इसोरा गासैखौबो फोथारनानै होयो लोगोसे न'खरावनो बिमा बिफानि मुसुखा फज'नानै दोननायाव बे आइ आफानो गोदै गोबाब प्रसाद फिथाइ सामथाइ बिबार माला बाथि फोजोंनायाव माब्लाबाफोर माखौबा होनो बावफ्लांदोंबा जेब्लायबो अरायबो निमाहा होनानै न'खर संसार जानाया सुख शान्ति खालामनानै होयो दा बे अग्नि फोजोंनानै गासैबो दाय दोषखौ निमाहा बिनानै लानाय जानोसै जयैनो बुंहरदो नानियासो माबानो मोनाखिसै स्कुला दिनै परिखा दंमोन माबालाय मा नाम लक्ष्मी प्रम'दा नार्जारि परिखा क्लास टेस्ट दंनो थानो थिनदोंमोन आङो र'खौ एसे बेनोबो दांहोनानै लायदो दे नोंबो सिखार Om Bhum Om Bhum Om Som Om